लोगोफोर गिबियावनो आंनि एस्केप ब्लगाव बयखौबो बरायनाय जाबाय जों दा मोनसे जायगायाव दंफैयो आरोना फ्रेन्ड्सफोर दा जों खोन्थालांगोन भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबाय जाबाय मोनसे ससियेल फ्रेसमेन आरोना फ्रेन्ड्सफोर मोजां नायलांबाय थाबाय जाबाय भिडिअखौ थांगासिनो दङ जोङो साफा दङ आरोना फ्रेन्ड्सफोर सिख्लाफोरा बिराद साफा मोसा थुला उराय जोबोलांबाय नै फ्रेन्ड्सफोर नै बिराद थुला उरायबाय आरोना गिटार लाना फैलायदों नै मोजां खननायफोर बिराद दङ फ्रेन्ड्सफोर नै मोसाग्राफोरा भिडिअ नायनोसै भिडिअआ बेखिनियावल'मोन दिनैनि भिडिअआ फ्रेन्ड्सफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालामनानै साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय फ्रेन्ड्सफोर आंनि एस्केप ब्लगखौ